ৰাখিবি দাদা, এই যে স্কুটি থৈ আহিছে, মই স্কুটি থৈ আহিছে ইয়াতে। दिनैहाय बुधबार बाजारमोन आरोना, बिजनि बाजाराव फैनाया, स्कुटिजों फैनाया, माने हेलमेटखौनो लाबोनो बावदों आरोना लोगोफोर। ओमफ्राय बावनानैहाय बैयावनो गारबोनांबाय आङो स्कुटिखौ, माने दिनै चेकिं सोलिदों नालाय। ओमफ्राय खुनु दिन आं बेबायदि जाफेराखैमोन आरोना। ओमफ्राय स्कुटिखौ आङो डिमापुर खाथियाव दोननानै फिरफिलिजोंसो फैनांबाय आरोना लोगोफोर। लाफायालाय बेसेबां? हा? 15? Oh my god. माने रानजोब्बायसो। दिगदार जादों आरोना लोगोफोर, माने बाजार खालामनाया एरथाराना बेबायदि, माने फिरफिलि लायै लायै थांबाय थानो हायाना खना खनला, माने स्कुटिजोंबा नों जेरावबो थांनो हायो। ओमफ्रायो आङो हैदिनखालिबो ग्रोब लोगो मोनहैथारसिगौमोन। ओमफ्राय सासे मानसिया हेलमेट हेलमेट होनहरबाय आंखौ, ओमफ्राय गारिखौ एखे जोल जोलि लाखिनानै स्कुलाव दोनबाय आङो। नोगोद थाबायखाबाय आरोना लोगोफोर, दिनैबा हले माने आथिङानो आंना लुरुब लाराब साजोबबाय थादों आरोना थाबायबायनानैनो। ইয়াতে ৰাখিবি দাদা, এই যে স্কুটি থৈ আহিছে, মই স্কুটি থৈ আহিছে ইয়াতে। दायो आङो मोनफैबाय आंनि लोगो स्कुटिनि खाथियाव। जारलासो थाबायनांबाय दिनै थिगनो। गारि सालायनोसै एबार दायो।